बे स्पिड ब्रेकाराबो बावखुंग्रि हाजो गाखोग्राफ्रा गोगोम जाहांखाबाय दानिफ्रायनो। जोंहाबो थांनोसै बावखुंग्रि हाजोआव बेरायहैनोसै, माबायदि बिहिर जायो, माबायदि मेला जादों नायनोसै एसे। घन्टासो बे स्पिड ब्रेकाराबो बांद्राय गोजौ गोजौद्रायो। फ्लाइअभारजों थांसै ना? आयौ नांबावबाय, फाग्लासो नाङोलै। जौद्रायथारो। बांद्राय स्पिड ब्रेकार गोजौ होबा गारिया, ओमफ्राय आंना गाहाय ना, ग्राउन्ड क्लियारेन्सआ बिराद गाहाय नालाय, ओंखायनो नाङो। बावखुंग्रि थांग्राफ्रा गोगोम दंखायो, दहाय बांसिनबावमोन। सहैबाय माखासे मानसिफ्रा, दहाय गोगोम बिहिरमोन बेयावनो। बेहा बहा लांगोन जाखो, बोरै जाखो? बोरैबा बायनानै गोलैदेरबा सेस। नों बिदियाव कारजों फैनाय माने थाबथानाय। दानिफ्रायनो जाम जाम। बावखुंग्रि हाजो गाखोग्राफोर जाम जाम। दाहाय 2थासोआव सहैगोन बिसोर माखासेया। आं सानो मिथिखागौ, कारजों फैनाय माने थाबथानाय। दानिफ्रायनो जुदि जाम जाखायोबा। दानिफ्रायनो बेबायदि जाम जायोबा माला सहैगोन? बिसोरथ' दाबो खावसेल' थांदों ना, खावसेयानो थाङाखैदां। सोर नोंनाव हमना रायज्लायहर। जोंहा सरायखौला मोनबाय होनना बुंहर। जोंहासो सरायखौलाब्रा, दालांखौ मोनाखै। बे अन्थाइआ डिस्टार्ब खालामबायलै। गाहायजों ओंखारलांनो हाया आरो बियो। गाहायजों ओंखारलांबानो जाबाय एसेनो, माने फांग्लासो जागोन। गोजौजों सालायाबा जाया आरो बियो। आं हगारथारा होननायनि जाहैबाय। होथेनानै दलद थानांगौमोन न' आरो दुगा देखायथारनायब्रा बेयो, मिथिबाय? आंखौ मा खालामनो, आंनि लामाखा होननानै। आंबा नों दा आंनि लामा होननाय जाबाय बायो नामा?
आखाइ सालायलायबायलै जाम्बाना जुथालैसो गिंबाय बोरै लागाव हाद्रिया मैयाफोर एसे अखा हाना होनांगौमोनलै बिना फैसानि पाउडार बेयाव दोनना मा मोननोब्रा बेयाव दोनना एथ' गोजान थाबायनो जोंहा लांथारगोनसो बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों होनदों नामा wah bulat lah bosan cuma गावखौसो ससे दा लोगो मोनना गवा मोनगोन बिसोर गावसोर उननि खोथा बे नै बिहिरसो जाबाय दाना गाखो बेजोंसो ओरैनो थांनांगौ बे दुब्लिबारिजों थांजायोमोन
थेङाखैगोनदांलै बैयाव थाबोबाय बेजों ओरै बारसो जायोमोनब्रा बैयाव गिदिंसै बाइकफोरखौ सोआखैगोनदांलै बेजों सोआखै मा खालामनांगौसो जों बेजोंसो ओंखारख्लायखायोब्रा बैजों बैयाव थांबाय देलाय देलाय बैजों ओंखारख्लायनाय दैजों ओंखारख्लायबाय सिमोन बेजोंसो थांखादोंबा दा लोगो मोनहैगोन बे उननि खोथा ओंखारथ' दे माबा आंनासो सहैगोन नांथाला जोबदो आयाव गाखोलै बेहायलाय ओंखारबावो नामा गारि लांग्राखाबा बोसोरे बेजों फैखायो जों ओंखायनो बाइकजों फैनांगौ लागाव आयौ नांथाबावबाय फैना अबेहाय लोंफैबावदोंलै जोङो आगोल मिथिबाय हजों लोंनानै आरो नैबे लोंफैबावदों गारिखौ बहा दोनफैनो माजों लाबोयो सुपार मिटियरखौनो होनो नामा देलाय बिसिनि स्टेनाव दोनफैजाबाय थिगानो जादों बेयाव स्टेन मोनसे बानायफैनाया आगोल स्टेनाव दोनाखै बेयावसो दोनदों फैबायलै आंना खिथाबथागोनलै बियो